खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मैयानि जानानै थांनाय 135 दुरान कापआव बड'लेण्ड एफसीआ FC1 थामहिनबा श्रीनगर FC1 खौ 3 गलनि फारागथियाव फेजेननानै नायगिरि आरो बड'लेण्ड एफसीनि मददगिरिफोरखौ गोग्गानाय लाबोनो हादों। मानोना थांनाय 1 आगस्ट खालारखालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि हेंथायै बड'लेण्ड एफसीआ बादायलायनायाव जेननायखौ लानानै गोबां अनसायगिरि नायगिरिफोरा बड'लेण्ड एफसीखौ मोजां मोनाखैमोन। नाथाय मैया देरहानायखौ लानानै गोबां नायगिरिफोरा गोग्गानाय लादों। फिन आरोबाव बोहैथि दाननि फैगौ 13 आगस्ट खालाराव कार्बि आंलं मर्निं स्टार एफसीजों बादायलायगोन बड'लेण्ड एफसीआ। आसा खालामो जाहाथे बड'लेण्ड एफसीआ बे बारनि जानो गोनां बादायलायनायावबो गोरलैनो मर्निं स्टार एफसीखौ फेजेननो हायो आरो बेनि उनाव क्वालिफाइ जानानै गेलेनो मोनबावो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र नब्लाङाव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारियाव 2026 आरो 2027 बोसोरनि थाखाय मुख्यमन्त्री निजुत मयना स्किम एबा आसनि आरो मुख्यमन्त्री निजुत बाबु आसनिनि थाखाय आरज बिलाइ राननानै बेखेवनाय होयो। बे हाबाफारियावनो गिबि मन्थ्रिया बावैसो दैबानाजों गाज्रियै खहा जानाय शिबसागर आरो चराइदेव जिल्लानि फरायसाफोरनो सोलोंथायारि मुवा बेसादफोर बायनायनि थाखाय राङारि मदद होनायखौबो बेखेवनानै होयो। शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लानि दैबानाजों खहा जानाय फरायसालिफोरनो थोंजों मुलाम्फा दैथायहरनाय हाबाफारिनि गेजेरजों राङारि हेफाजाब रानना होयो। सुबुं फोनांजाब बिफाना फोसावनाय रादाब बिबुंसारनि बायदिब्ला हादोरसा सोरखारा हादोरसानि फरायसाफोरनि गोजौ सोलोंथाइनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय फारियै 3थि बोसोरनि थाखाय मुख्यमन्त्री निजुत मयना स्किम आरो 2थि बोसोरनि थाखाय बाबु स्किमखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दं। मख'नो गोनांदि मैयानि दिनाव गोबां जायगायावनो निजुत मयना आरो बाबु आसनिखौ बेखेवदों। बेबायदिनो गुवाहाटीआव खुंफुंजानाय मिरु हाबाफारिनि समान्थारै थांनाय सानखालि हादोरसानि गं 452 सोलोंथायारि फसंथानफोराव मोननै स्किमनि आर'जलाइखौ एखे समावनो रानना होनाय जायो। BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया मोनसे खौरांगिरि मेल लानानै बुंदों। बिथाङा बुंदों, गोरोन्थिया जादोंब्ला आसि थुना खोन्थालायनांगौ, थोंजोङै रायज्लायहरनांगौ। हरखाब माबा मोनसे गोरोन्थि जायोब्लानो खौरां बिजोङाव सोंखारिलायनायखौ आं लुबैया। BKWSनि CMनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया गोख्रों फिनजाथाय होदों। 5 निफ्राय 10 बोसोरसिम खौसेथि जानानै ज' खामानि मावब्ला जों हारिनि गोबां जेंना जेंसिखौ सुफुंनानै लानो हागोन। BTR गोरोबथानि उनाव रन्जन दैमारिया दाबो जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाया दुखुनांथाव। रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खौसेथियै जों सोरखारखौ नारसिननांगोन। बाथ्राखौ बुंदों BKWSनि CM चिफ मिहिनीश्वर बसुमतारिया। बनरगांव ब्लक कमिटि BP 5थि प्राइमारि वाइस फुटबल चेम्पियनशिप ट्रफि 2026 खौ खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला आप्लागाव प्राइमारि कमिटि BPनि सिङाव थानाय साउथ आप्लागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव बनरगांव ब्लक कमिटि BPनि बानजायनायाव मैया 6 आगस्ट खालारनिफ्राय 15 आगस्टसिम खुंफुंनो थाखाय 5थि प्राइमारि थाखोनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बे 5थि प्राइमारि थाखोनि जोलुर बादायलायनायखौ 9 नं बनरगांव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया बेखेवनानै होदोंमोन। मैयानि 5थि प्राइमारि थाखोनि जोलुर बादायलायनाय जागायजेननायाव पाटगाव प्राइमारि कमिटि BPF आरो जारबारि प्राइमारि कमिटि BPFनि गेजेराव जोलुर बादायलायनाय जायो। बे हाबाफारियाव 9 नं बनरगांव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारि, डिस्ट्रिक्ट अफिसार प्रदीप कुमार नार्जारी, 9 नं बनरगांव बियाबनि TCLCCनि मासिगिरि दत्त ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो जोलुर नायनो मोजां मोनग्रा ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। हाग्रानि मैदेर आरो दैजों मोगा-मोगि बादलाफारा टेंकी बस्तिनि रायजो राजाफोरा दैमा बारनाय समाव जिउनि फोथायथि गैया। बेराफारसेथिं बादलाफारा साहा बागानाव लामा सेरावनो मैदेरनि फालो, थैनाय थांनाय गिनाय जिउनि सानरेबा इसोरनियाव बेबादि थासारिजों जिउखौ दैदेननो जुजिनांबोदों।
उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि भारत भुटान सिमना ओनसोलनि बादलापारा टेंकी बस्तिनि रायजो राजाफोरा जेराव गिखांनाय थासारि सोमजिब्लाबो बिथांमोना थानांगौ जायो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों गोबां खेब गेदेमानि हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय थांनाय बावैसो सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि सायाव खुगा बेखेवदोंमोन, जेराव बिथाङा रन्जन दैमारिखौ मानो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै, जेराव थांनाय माखासे दानफोराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन आं गोहोआव जुदि फैयोब्ला रन्जन दैमारिखौबो बरनगोन होननानै बुंदोंमोन। बेनि फिननायावनो उदां अख्राङाव लाबोनो हानायनि जेबो तत्त्व गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन NDBनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय BTCनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया, रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया BTCआव। हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' NDB एबा बारग' NDBनि सोद्रोमाफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों एक्स NDBफोरनि जेंना बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोजोबनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDBफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स NDBफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, NDB, UBPO, आसाम सोरखार आरो भारत सोरखार जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। MLA रुपम चन्द्र रायआ निजुत मयना आरो निजुत बाबु स्किम बेखेवदों। फकिराग्राम फरायसालिमायाव गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'जलाइनि आर'ज बिलाइ राननाय हाबाफारि बेखेवदों। सोलोंथाइनि गेजेरजों गावजों लोगोसे हादोर, समाज आरो हादोरखौबो जौगाहोनो हायो बाथ्राखौ बुंदों MLA रुपम रयआ। हादोरसानि गुबुन गुबुन सोलोंथायारि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो बाबु स्किमनि थाखाय आर'ज बिलाइ रानना होदों। बेजों लोगोसे मैया क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम फरायसालिमायाबो गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'जलाइखौ फरायसाफोरनि गेजेराव रानना होनाय जायो। बे स्किमफोरनि गेजेरजों फरायसाफोरा सोरखारनिफ्राय राङारि मदद मोनगोन। बे हाबाफारियाव बावखुंग्रि बियाबनि MLA रुपम रय बिथाङा नुजाथिनानै फरायसाफोरनि गेजेराव आर'ज बिलाइफोरखौ राननानै होयो। बिथाङा बुंबावोदि बेफोर स्किमफोरनि गेजेरजों राङारि हेफाजाब मोननानै फरायसाफोरा फरायनायाव मुलाम्फा जागोन आरो बेनि गेजेरजों फरायसाफोरा फरायसालि नागारनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायाव मदद मोनगोन।
नि समाव हाग्रामा महिलारिया रावखौबो लांदां आखाइजों ओरैनो थांहोआ होननाय बाथ्राखौ खोनाबाय थायोमोन। दिनै आं मेगनजोंनो नुबाय। बे बाथ्राखौ बुंदों शिबसागरनि एमएलए अकिल गगैया। भारतनि गाहाय मन्थ्रिया बिसायख'थि समाव भट बिनो फैयो नाथाय दैबानानि समाव फैया। हाग्रामाया भट बिनो फैया नाथाय दैबानायाव फैयो। हाग्रामा महिलारि बिथाङा गंनै एबा गंथाम गामिखौ रिहेबिलिटेसन खालामनायजों लोगोसे मलिया बेटानि 13 मिटार माथावरिखौ खोथेनायनि राहा खालामनो रादाय होदों होनना एमएलए अकिल गगै बिथाङा बुंदों। शिबसागरनि दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनो बिटिसि फारसेनिफ्राय एबा बिटिसि सोरखारनिफ्राय 10,000 बेडशीट, 10,000 मुस्रि, 10,000 फेनेलनि बथल आरो 10,000 ब्लिचिं पाउडारनि पेकेट लानानै थांनाय हाग्रामा महिलारिखौ जायगानि एमएलए अकिल गगैया गोजोननायजों साबायखर बावदों। मख'जाथावदि दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे हान्जाखौ लानानै शिबसागराव सोमजिनाय दैबानानि थासारिखौ नायदिंहैदों। शिबसागर आरो चराइदेउ जिल्लानि दैबानाजों खहा खालामजानाय दुखुथिया रायजोफोरनि सेराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया नुजाहैदों। बिथांजों लोगोसे दं बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्म, बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, कमल आजाद, राजु बराल आरो गोबां सुबुंफोरा थांदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया शिबसागर जिल्लानि दैबानाजों साग्लोबजानाय ओनसोलफोरखौ दावबायनानै थासारिखौ मोजाङै नायहैयो, खहा जानांनाय नखरफोरजों रायज्लायो आरो दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरजों सुखु-दुखु खौरां लायो। रिलिफ हाबाफारिनि बाहागो महरै हाग्रामा महिलारिया दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनो 10,000 थाम्फैनि मुस्रि, 10,000 बिसना कभार्स, 10,000 पेकेट ब्लिचिं पाउडार आरो 10,000 बथल एबा फेनेलनि बथल राननानै होयो होनना फोसावो। क'क्राझारनि सानै सोरखारि साख्रि आवलाया मोननो हादों लक सेवा बान्था 2026। क'क्राझार जिल्लानि सानै सोरखारि मावफारियाफोरा आसाम सोरखारजों गायसनजानाय जिल्ला थाखोनि लक सेवा बान्था 2026 खौ आवग्रिनो हादों। बान्था मोनगिरिफ्रा जाबाय जिल्ला कमिशनारनि मावख'आव सिनियर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट लिन ब्रह्म आरो गसाइगाव दै जगायनाय बिफाननि कलसि ग्रेड 4 नि लहित सरकारा। आसामनि गिबि मन्त्रि आरो भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदলৈनि पुण्यतिथि फालिनायाव क'क्राझाराव सुबुं कल्याण साननि फालिथायाव बे बान्थाफोरखौ होनाय जायो। बान्था मोनगिरिफोरनो एमएलए सेउलि महिलारि आरो जिल्ला कमिशनार पंकज चक्रवर्तीया फोरमान बिलाइखौ होयो। बे बान्थायाव आसाम सोरखारनिफ्राय गांसे फोरमान बिलाइजों लोगोसे 25,000 रांनि नोगोद बान्थाबो होनाय जायो। सेरेन दैमानि माथावरि बायनानै बोरिमुरि बर' गामि आरो माजगवा गामि गोबां नखरफोरनि आबादनि खहा जानायखौ बे समाव मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि आथिखालाव दैबाना एबा आसामनि दैबानाया गोबां जिंगायाव खोख्लैदों। बेबादिनो बिटिसियावबो सोमजिदों। अदालगुरियाव दैबानानि गोहोमखौ नुनो मोन्दों। भुटाननिफ्राय दै हगारनायखौ लानानै सांग्रांथि फोसावदों उदालगुरि जिल्लानि माखासे बाहागोआव। थांनाय 3 आगस्ट खालिनि धेमाजि जिल्लायाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैयाबो हरखाबै सेरेन दैमाया लोमसावनायनि जाहोनाव मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोंआव थानाय बोरिमुरि बर' गामि आरो माजगवा गामियाव दैबानाजों गासै गं 120निबो बांसिन नखरनि गोबां खहा जायो। दासिम गं 85 नखरनि सुबुंफोरा सानजारि नोगोराव थानाय एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रिलिफ बादायाव थानो गोनां जादों। मख'नो गोनांदि माथावरि बायनानै सेरेन दैमानि दैया बोरिमुरि माजगवा गामियाव दै लोमनानै न' बां आबाद बारि बागानखौ खहा खालामदों। दैया दासिमबो रानदोंब्लाबो न'आव थाजानायनि अबस्थायाव फैयाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा। जों खोनानो मोनो जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव गोबां जायगाफोरावसो जों जिउ गोमानाय एबा जिउ खहा जानायखौ खोनानो मोनोमोन, नाथाय बे खेबाव सोमजिदों जोंनि बिटिसियावनो। फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमायो अरन मुसाहारि मुंनि सासे लाइमोन एबा सेंग्राया। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि सिमलागुरि गामियाव गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिस गाग्लोबनायाव अरन मुसाहारिनि जिउ खहा जानाया ओनसोल नाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। देहा फाहामसालियाव 24 घन्टा सिबिथाय मोनगोन रायजो राजाफोरा। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल गसाइगावनि
सिमुलटापु गामियाव गं 10 बिसना थानाय देहा फाहामसालि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिया। गासै 2,42 लाख रांजों लुफुंजानाय बे देहा फाहामसालिखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों गोबां रायजो राजाफ्रा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।